खुलुमबाय बर' रायजो राजाफोर मोनसे खोथा जे दिनैनि दिनाव मानो हाग्रा ओनसोला फरेस्टआ जोबस्रांलांखो बिनि खारनखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनगोन। थांनाय प्रमद बर' बिथाङा दैदेननाय 5 बोसोर आरो बिनि सिगांनि 15 बोसोर बिपिएफ दैदेननाय जे सरकार आरो बेनि उनाव नैबे गेजेर खन्द प्रमद बर' बिथांनि सासनखौ बाद होनानै दा बर्थमानाव बिपिएफ दोलोनि जे सरकार बे समाव हाग्रानि अबस्थाया मामोन 40% फरेस्ट एरिया दंमोन बिटिसिआव होनदों गासैनिफ्रायबो बोरि हा दै बायदिसिनाखौ लानानै 100आव 40%। दा बे 40%आ प्रमद बर' बिथाङा सासन खुंनायनि सिगां दंमोन। नाथाय प्रमद बर'आ जेब्ला सासन खुङो अब्ला बेसेबां थाफैखो खमायबोबाय। दा ग्रोब बिपिएफ दोलोआ बेखौ रैखा खालामफिनो नैबे दा प्रेजेन्टआव थांगासिनो दं। दा बिपिएफ गभर्नमेन्ट इज गोइं टु प्रोटेक्ट आवर फरेस्ट एरिया and they are trying to fill up with trees and grass गासिखौबो ग्रीनारि खालामनो नाजादों बिथांमोना। नाथाय बै प्रमद बर' बिथांनि जे सासे सान्थ्रि गाहाय मानगोनां फेरेंगा एक्स EM बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मेनटेन खालामनायाव आल्टिमेटलि बिथाङा फेल जादों। फेल टु रान हिज डिपार्टमेन्ट दैट मीन्स फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथाङा मालाबाबो ट्राइ खालामा हाग्राखौ रैखा खालामनो थाखाय। हि नेभार ट्राइ टु प्रोटेक्ट आवर फरेस्ट लैंड एंड फरेस्ट एरिया। इट इज अलरेडी प्रूव बाय द पीपल लिविंग इन BTC एरिया। फेरेंगा बसुमतारी बिफांखौ दानफाय होदोंसो बिथाङा सापर्ट खालामो। हि इज अलवेज सापर्ट टु काट द ट्रीज टु फिनिश द जंगल एंड द ग्रासेस। बिथाङा हाग्रा बिफां लाइफांफोरखौ दानफायनायाव मददसो होदों। स' नोंथांमोना नायलांदो मा बुंदों गेदेमाफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायाव। बेनिफ्राय जोबनो कमेन्ट्स होबानो जाबाय। दंफां मिलफोर बानायनाय जादों आगोलनि सरकारनि दिनाव। आंनि समस्तियाव 29टा दंफां मिल बानायदों। बेखौ इमिडियेटलि बन्द खालामजोबनानै डिसमेन्टेल देवानिफोर दङ हाग्रा सिफायनायाव फैसा खांनानै बिसोर हाग्रायाव सोयो। दा बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ इमिडियेटलि। दा दानिफ्रायनो आरम्भ खालामनानै बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जेलाव मासनि उनावहाय आरो दा रिसेन्टलि बर'फ्रा मोनसे जायगायाव आरोबाव हाग्रा दानस्रांदों। समाज हिसाबै मानसिनि नेचार हिसाबै जोङो BTCनि मानसिया बर'खौनो बुं आदिबासिखौनो बुं नेपालिखौनो बुं जोङो प्राकृतिकजों सम्पर्क जानानैसो थांनानै थायो। जोंनि धोरोमनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि समग्र सामाजिक खामानिफोर आरो कालचार गासैबो रिलेटेड मिथिंगाजों। दा जोङो गिफ्टेड जे BTC जेब्ला दाजेनदों 2003 सनाव अब्लाबो 44% हा एरियाया BTCनि हा एरिया फरेस्टमोन। नाथाय लासै लासै बहुत एजेन्सिया जोंनि हाग्राखौ फोजोबनायनि धान्दाजों गोबां साइडनिफ्राय दा एनफर्समेन्ट नुनो मोनदों। जागासिनो दं खिन्थु रिसेन्टलि जोंनि बे रानिखाता रेन्जनि सिङाव मोनसे समावहाय 2 मासनि आगोल जे माखासे आदिबासिफ्रा गोदानै आरोबाव हाग्रा दानस्रांदों। बेखौ लानानै गोबां दावराव जाखांबाय। 2 मासनि उनावहाय आरो दा रिसेन्टलि बर'फ्रा मोनसे जायगायाव आरोबाव हाग्रा दानस्रांदों। दा बेखौनो लानानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोर आरो रायजो राजाफोर आरो BTC सरकार गासै ज' इन्टेलेक्सुयेल्सफोरखौ लानानै मोनसे सावरायदों। आं बेखौनो साजेसन होदों माखासे देवानिफोर दङ हाग्रा सिफायनायाव फैसा खांनानै बिसोर हाग्रायाव सोयो। दा बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ इमिडियेटलि। दा दानिफ्रायनो आरम्भ खालामनानै बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जेलाव हरनांगौ। नाम्बार 1। नाम्बार 2 बाउन्डारि डिमार्केसन। एनक्रस जानायनि उनावबो माखासे दा वाइल्ड लाइफ सेंसुरियाव सोबाय बेखौ सार्भे खालामबाय। सार्भे खालामनानै बेखौ अलरेडि प्रप'जालाव फैखाबाय।
दा बेफोरखौ मिन्थिनानैब्लाबो गोदान गोदान हाबगासिनो दङ दा बेफोरखौ जेबो माइगाब जुजाय खालायाबालानो जि सार्भे जाबाय बे बर्डारजों लानानै दा बाउन्डारि पिलार खालामनो प्रयोजन दं आं बेखौ साजेसन होदों आरो जि दंफां मिलफोर बानायनाय जादों आगोलनि सरकारनि दिनाव आंनि समस्तियाव 29टा दंफां मिल बानायदों बेखौ इमिडियेटलि बन्द खालामजोबनानै डिसमेन्टेल खालामजोबनांगौ खारन दंफां मिल खालामनायनि उनावहाय खालि हाग्रायाल' धंस जायाखै गामियाव जेसेबां समायना मोजां फ्रुट्स बियारिं खान्थाल जाथों थाइजौ जाथों लिसु जाथों जेसेबां गिदिर बिफांफोर दङ बेफोरखौ दानफायजोबनानै फानहरदों खारन बयहाबो मोनसे थाखा फैसानि समस्या फैयो जेब्लानो समस्या फैयो बेखौनो कमप्रमाइज खालामो मानसिफ्रा दंफांखौ फानहरो दा बे हिसाबै बर' गामिफ्राव गय बिफांनि बादै गिदिर बिफांखौनो नुनो मोनला बे अबस्थायाव फैदों दा बिदिनो गोबांथार खामानि दङ एफआरसिनि आन्दाराव जायफ्रा हा मोननांगौ अधिकार दङ जिहेतु एफआरसि कमिटि दंखायो आरो एरियाफोरखौ आइडेन्टिफाइड जानानै दंखायो बिथांमोननो इमिडियेटलि एफआरसिनि दारैहाय हा होनायनि बेबस्थाखौ बिटिसि सरकारा खालामनांगौ आं बेखौनो दिनै इएम बिथां आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट अफिसियेल्सफोरखौ बेखौ खावलायदों आरो बयबो बेखौ कनसियास जानाया मोजां ओनसोलाव गामिनि दैदेनगिरि बिथांमोनहा जिखि पार्टियाव थाया मानो जिखि धर्मआव थाया मानो बयबो गाव गावनि गामिनि मानसिफोरखौ बुजायलायनानै गोदानै हाग्रा सिफायनाय खामानिखौ टटेलि बन्द खालामनांगौ